दिनै जोङो बे जमदुवार ब्लक हिसाबै जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर'नि जे बिथोन बादि बिनि बिथांखि बादियै जोंहा गियान सोरां जोंनि फरायसाफोरनो फरायसुलिफोरनो मोनसे अनसुंथाइ होनाय बेनि चेक रानदों जों बेवहाय दिनै 200 जन फरायसुला फरायसुलिनि थाखाय चेक रानदों सासेयाव 5,000 हिसाबै होदों आरो बे होनाया जाहैबाय जोंनि फरायसाफ्रा जाहाथे फरायनायाव बेक्तिगत'भाबै एफा एनै रांखान्थि समस्या जायोब्ला बेखौ होनाय मानोना जों आगोलफ्राव जों नुदोंमोन बिटिसिआव गोबाव समसिममोन स्कलारशिप होयैया ओंखायनो दिनै जोंनि प्रमद बर' सारा बे जोंनि फरायसाफ्रा खुब खस्थ' जायो सोलिनायाव थांनाय फैनाय एसेब्लाबो बेखौ सुफुंनो थाखाय 5,000 खरि साफा फरायसानो हाइ स्कुलनि बा कलेजनिफ्राय लानानै MA फरायनायसिम बयनोबो 5,000 खरि होदों आरो जों दिनै बेवहाय 200 फरायसाफोरनो बे चेकखौ जों रानना होदों। बे हाबाफारियाव लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनो मा मेसेज हरगोन? फरायसाफ्रा गोबां समस्यायाव एखनबा गोलैयो अब्लाबो गोसो बायनो नाङा आरो सरकार हिसाबै जोंहा जे नायबाय थादों फरायसाफ्रासो खस्थ' मोना फरायसाफोरनि थाखाय साइकेल होनाय स्कुटि होनाय बायदिसिना खामानि मावबाय थादों आरो बेजोंनो जाहाथे फरायसाफ्रा गावबा गाव नाजानायाव आवगायलांनाय बेखौ जों खावलायो आरो फरायसाखौ गोसो बायनो नाङा आरो दिनै जायफोर मोनदों बेल' नङा मोनबाय थागोन बोसोर बोसोर होबाय थादों एबारबो होलांबावगोन ओंखायनो आं जोंनि फरायसाफोरखौ गोसो बायनो नाङा बिसोर फरायनायाव आवगायनो थाखाय खावलायदों मानोना नाजाब्ला गासैबो जायो सरकाराबो बबेबा समाव हयथ' नाजानो बावलाङो खिन्थु दिनै जोंनि सरकारा नाजादों आरो बेबायदिनो गोबां फरायसाफोरनो बायदि रोखोमै अनसुंथाइ होनो हादों आरो ओंखायनो आङो फरायसाफोरखौ खावलायदों फरायनायाव लोरबां जानो नाङा आवगायनांगौ आरो जिबनाव जौगाखांनाय जिबनाव माने गोजौ फारसे आवगायलायनायाव माने गोसो होनानै आवगायनांगौ आं बेखौ खावलायो।